सिगांथारावनो जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुखौ हामबाय होनदों। इसोरा बे मोजां खाबु मोजां समखौ जगायनायनि थाखाय आरो लोगोसे आंनि लोगोरि बिदा फंबायफोर बयखौबो गिबिथारावनो आंनि गोजोननायखौ आरो आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। अनलायग्रा लोगोरि बिदा फंबायफोर, फै जों बे समाव दान्दिसे सम इसोरनि बाथ्राखौ जों सोलोंज्लायनि। जों दिनै सोलोंनि गावखौ दांग्रोमनायनि समा दानो। जों बे टपिकखौ लानानै दिनै इसोरनि बाथ्राखौ सोलोंनि। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नंगौ जोंहा दिनै सम दङ, जोंहा दिनै खाबु दङ। इसोरा जोंखौ संसाराव मानसि महरै गोथाङै दिनै लाखिदों। बे गोथाङै थांनानै थानाय समावनो जों दिनै गावखौ दांग्रोमनायनि सम, गावखौ फोसाबनायनि सम, मोजां खाबुखौ बायना लानायनि सम जोंहा दिनै दङ। जों दिनै माबायदि अबस्थायाव सोलिदों, जों माबायदि लामाजों थाबायदों, जों माबायदि लामाखौ होसोदों, दिनै जोंहा नागिरनायनि सम। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों दिनै फोथायनाय जिबनाव बबे लामाजों थाबायदों, जों बबे बायदि लामाखौ होसोदों, जोंहा दिनै गावखौनो गाव दांख्रोमनायनि जि सम, बे बोथोरा जाबाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो नुजा होजानायनि 2 बालाब 5 सिरियाव मोनसे इसोरनि बाथ्राखौ जों नायनि। बहाय बुंदों, साननानै नाय नों बेसे इनस्लेटखो, नों गावनि पापनिफ्राय गिदिंफिन आरो सिगां जेरै मावदोंमोन बेबादिनो मावफिन। नोङो गावनि पापनिफ्राय गोसो गिदिंफिनाब्ला आङो नोंनियाव फैनानै बे जायगानिफ्राय नोंनि गासाखौ लांगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो इसोरनि बाथ्राखौ मोनबाय। बे बाथ्राफोरा जोंनि थाखाय गिथावना। बे बाथ्राफ्रा जोंनि थाखाय बेसेबांबा गिथावना जागोन नों जुदि बेबायदि अबस्थायाव दङब्ला। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो दिनै जोंहा सम दङ, दिनै जोंहा खाबु दङ। बे खाबु आरो समफ्रा जोंनि जिबनाव थानायखायनो इसोरनि बोसोना दिनै जोंखौ थोनदों। साननानै नाय नों बेसे इनस्लेटखो, साननानै नाय नों दिनै मा अबस्थायाव दङ, नों माबायदि इनस्लेटखो, नों इसोरनिफ्राय बेसेबां गोजानाव दिनै दङ। आरो नों जुदि दिनै इसोरनिफ्राय गोजानाव दङब्ला, इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनो हायाखैब्ला, मानसि हिसाबै नों गोरोन्थि मावदोंब्ला, पाप मावदोंब्ला, थैनायनि लामाजों थाबायदोंब्ला, दिनै गावखौनो गाव दांग्रोमनायनि जि सम, जि खाबु, बे खाबुआ दिनै नोंहा दं। बेनिखायनो दिनै गावखौ जों दांग्रोमनांगौ। जों गावखौ दांग्रोमनांगौ, मानोना बे समा नोंनि थाखाय मोजां खाबु। मोजां खाबु। नों जुदि बे मोजां खाबु मोननायनि समावनो, इसोरनि अननाय, इसोरनि बोरा थानायनि समावनो नों जुदि गावखौ दांग्रोमाब्ला आरो नोंनि गाज्रि मावनायफोरनिफ्राय, पाप मावनायफोरनिफ्राय, गाज्रि लामाजों थाबायनायफोरनिफ्राय नों जुदि गिदिंफिननो रोङाब्ला, नों गावखौ उन्नति खालामनो रोङाब्ला, नोंनि थाखाय गिथाव बाथाव समफोरा दिनै नोंखौ जमनानै दङ, नोंखौ जमनानै दङ। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो जोंखौ 2 करिन्थिया 13 बालाब 5 सिरियावबो इसोरनि बोसोना बुंदों, ख्रिस्ट'खौ फोथायनायाव दंना गैया गाव गावखौ आनजाद ला आरो फोरमाननाय। ख्रिस्ट'खौ फोथायनायाव दं होननानै नोंथारगौयै नोंसोर मिथिगौ ना होननानै बुंदों। जों दिनै ख्रिस्ट'खौ फोथायनायाव दंना गैया ना? ख्रिस्ट'खौ फोथायनायाव दिनै जों गोगोम नंगौना नङा? जों दिनै इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हादोंना हायाखै? जोंहा दिनै गावखौनो गाव दांग्रोमनायनि सम, जोंहा गावखौनो दिनै बिजिरनायनि सम, गावखौनो गाव आनजाद नायनायनि सम। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों दिनै ख्रिस्ट'खौ फोथायनायाव बबे लामाजों थाबायदों?
जों दिनै ख्रिस्ट'खौ खुलुमनायाव माबायदि लामाजों जों थाबायदों? जों माबा मोनसे इसोर हामजायै इसोरनि गोरोन्थि खामानिफोर मावबाय नामा? जों गोरोन्थि मावबाय नामा? जोंनि गोरोन्थिफोरखौ जों दिनै गावनो बिजिरनायनि सम आरो बे गोरोन्थिफोरनिफ्राय गिदिंनानै इसोरजों फैनायनि समा जोंहा दिनै दङ। जों दिनै गोथाङै थांना थानाय समाव जों जुदि गावनि पापफोरनिफ्राय जों जुदि गिदिंफिननो हायाब्ला, जों गावखौ अनुताप खालामनो हायाब्ला, जोंनि थाखाय हाथाय अरखेनायनि समा सफैगोन लोगोफोर। जोङो दुखु आरो दाहाजों अरनि सागोराव गारसोमजागोन। बेनिखायनो दिनै जोंहा सम दं गावखौ दांग्रोमनायनि। दिनै जोंहा सम दं गावखौ फोसाबनायनि। नंगौ, जों मानसि हिसाबै गावखौ फोसाबना लानो जों इस्सा जायो। जों गावखौ फोसाबनानै लानो थाखाय जों इस्सा जायो। मोजां लामाजों जों थाबायनो इस्सा जायो। नाथाय जोंखौ जेब्लायबो बिसारु सैताना गाज्रि लामाजोंनो बोखे बोखे लाङो। बिनिखायनो जोङो इसोरनि अननायाव थानांगौ। जों इसोरनियाव गावखौ गथायनांगौ। जोङो इब्रिनि 3:7 फरायब्ला मोननो हायो। बाव बुंदों, ख्रिस्टियान बिदा फंबायफोर, गोथां इसोरनिफ्राय उनफिनहोग्रा गाज्रि आरो फोथाय गोसा नोंसोरनि गेजेराव रावनियावबो थायैबायदि नोंसोरो साबधान जादो होनना बुंदों। अनलायग्रा बिदा फंबायफोर, मा? बिदा फंबायफोर, ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबायफोर ना? इसोरनिफ्राय उनफिन होग्रा, इसोरनिफ्राय गोजानाव बोखेनानै दोनग्रा जि गाज्रि जिउफोर, जि गाज्रि आत्माफोर, बे गाज्रि जिउ, गाज्रि आत्माफ्रा नोंसोरखौ दैदेननो हायैफोर बादि, नोंसोरखौ नस्थ' खालामनो हायैफोर बादि नोंसोरो साबधान जादो। नोंसोरो साबधान जादो। नोंसोर जुदि साबधान जायाब्ला ना, नोंसोर जुदि साबधान जायाब्ला नोंसिनि थाखाय हनै गिथाव बाथाव समफ्रा नोंसोरखौ जमनानै दङ। नोंसोरखौ जमनानै दङ। दा बेनिखायनो जोंखौ दिनै इसोरनि बोसोना साबधान जानो थिनदों। दिनै जोंखौ इसोरनि बोसोना बुंदों गावखौ दांग्रोमनो थाखाय थिनदों। फै अनलायग्रा लोगोफोर, जों दिनै माबायदि अबस्थायाव दङ? जों दिनै इसोरजों दंना गैया? जों बबेबायदि लामाजों थाबायदों? जों गावखौ माबायदि जिउ खुंदों? जों गाव माबायदि थाबायदों, मावदों, जादों, लोंदों? जों दिनै गावखौ दांग्रोमनि। जों गावखौ दांग्रोमनि। आरो जों जुदि इसोरनि बिरोध मावबायब्ला, इसोरनि थिननायखौ जों फेलें खालामबायब्ला, जों बे गासै इनायफोरनिफ्राय गिदिंनानै इसोरनि अननायाव थानि। जों इसोरनि अननायाव थानि। जों इसोरखौ खुलुमनि। जों इसोरखौ खुसि खालामनि। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेखिनि इसोरनि बाथ्राखौ बुंबाय। फै अब्ला जोङो गावखौ दांग्रोमनि। जों गावखौ दांग्रोमनि। दिनै माबायदि अबस्थायाव दङ? आरो जों गावखौ दांग्रोमनानै जों गावखौनो गाव सुद्रायनि। जों गावखौनो गाव फोसाबनि आरो इसोरजों अनजाजानाय जों सुबुंफोर जानि। हामबायसै अनलायग्रा लोगोफोर, बयखौबो साबायखर बावबाय। आरोबाव आंनि बे इसोरनि गुसुं बुंनाय रावखौबो बेखिनियावनो दोनबाय। आमेन।